हेलौ लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे सेकेन्ड चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोफोर, लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों लाभ लाभ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जांगिला बसुमतारी। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों हेमदेब बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों जांगिला बसुमतारी आरो ददेरे ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों जांगिला बसुमतारी आरो जितु ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों जांगिला बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो अल क्लिक खालामनानै लादो।